itu mana ada jenis kari ang berai dia jadi ang lari mana saya ang goreng dong kari langkai kongsinan itu lari baik hampir sudah mana lagi mana hari itu kami bilang apa jadi kari itu sakit lagi jadi ang kari itu jadi ओमफ्राय जेनेबा आरो हाबानि खोथा जेनेबा मुम्बाइआव हाबा जानायाबो आं बेखौ होनबायानो थादोंमोन जे बे माखौ हाबा जाया ओमफ्राय उनावहाय बिनि लोगो दं निता ना मा सोरबा दङ ओमफ्राय उनावहाय बिसोरो ओंखाम जानो लिंलांदोंमोन गावसिनि सोरबा थानायाव ओंखाम जानो थांनायावहाय उनावहाय बेयावनो मानसि लेंनानै थानानै ज' थानानैहाय बे हाबाखौ दोनथ'बोदों ओमफ्राय आङो भिडिअ भाइरेल खालामनानै होदों ओमफ्राय आरो बे मुम्बाइआव थांखालिबोथ' बिसोरो आंखौहाय गावसोरनो ब्रा लिङो मिथिंगाया ओमफ्राय आंखौहाय फासिनानै दोनो ओमफ्राय फैबाय बिसोरो लांनो थाखाय आं ओंखारबाय फैबाय सोरबा सासे फैफादों आरो आंलाय लानानै थांनांगोन बुंबाय थांबाय ओमफ्य टिकेट दानोब्ला मबाइल लाबाय सिम लाबाय टिकेट दाननो होबाय आंबो दानबाय थांबाय सानैबो उनावहाय सानैनि उनाव गाबबाय थाबाय होनबा बियो आंखौहाय माबा खालामबाय थायो सोरबा बांगालाव जानाय भिडिअखौ खालामनाय जायो बेबायदि होनबा आं सानदों आं मानो बेबायदि जादों आं बेबायदि नङामोन आंबो मिथिनांगौ दुइ मासल'सो लोगो मोनदों आरो फार्स्ट टाइमावबो आङोहाय बिसिनाव थांनायावहाय थांदों आं खिन्थु थांनानै अखानायै न'खराव सोंनानैसो हाबाखौ जानाय खोथामोन आरो फेमिलिया जुदि होयोबासो हाबाखौ होगोन आरो जुदि होआबा हाबाखौ होआ होननानैहाय ओमफ्राय उनावहाय बिसोरो आंखौ कभिड खालामलांबाय आं खालामथ'ला होननानै खालामबायबो खिन्थु अखानायै बे कभिडआव कभिडसो जायाखिसैनो बे सार्टिफिकेटआ जेबो भेलुआनो गैला सानथामनि थाखायमोन आरो नाथाय जों कमप्लिट खालामनो हायाखिसै ओमफ्राय आरो बेंगलरनिफ्राय फैनाय समाव सिंखाव जादों आङो ओमफ्राय आं सिरियास जानायाव डक्टरफ्रा आंनो आइसिइउआव होसिगोन नालाय नाथाय बिसोरो गावसोरजों फैबाय पुलिसटि होनानै माबा लानानै लांबाय जबरदस्ति हायाबाबो ओमफ्राय आं एफा देहा दुरबलबाबो अखानायै आंखौ मिथिं लेंबाय बिसोरो आं हायाबाबो मिथिं लेंनानै आंखौहाय ओरैबायदि हारसिङै दसे खालामबाय बाजैमोनाबो आंखौ नारखो नेरखो खालामबाय दसेबो हाबनो होला बेबायदि खालामबाय आरो गावनो थांदो होनो थांदों नों थाङोबा थांथारदो नोंखौ नांला खोब बैसो जानाय हिनजाव होननानैहाय ओमफ्राय आरो आं जेब्ला फैनो होनो अब्लाहाय आंखौ फैनो होआ बेंजोबो ओमफ्राय बाबाखौ फैनो होननायखाय आं लिंहरबाय उनावहाय आरो फैनो होआखिसै आंखौहाय मिथिगौ आं जि बुरजा जादों आंनो भाइरेल नुबाय बुरजा जादों आंनि लाइफआव फरवार्ड जाबाय